खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जालायबाय लोगोसे स्वrji The Creativity चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि गोनांथार खौरांफोरखौ बेबायदिनो मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। जों बयबो मिथिगौ आथिखालाव बर' समाजनि गेजेराव समाजारि बिजों बाहायनानै समाजारि बेरेखा गोबांथार हाबाफारि मावनायखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों अदेबानि समाजारि बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबोबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो खनजिथा बर' मुंनि सासे सुबुङाबो गोबाव समनिफ्रायनो गावनि खनजिथा बर' फेसबुक पेजनि गेजेरजों गोबांथार समाजनि बेरेखा अदेबानि समाजनि आरजाथावै माखासे भिडिअफोर बानायनानै समाजारि बिजोङाव हगारबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन साननो हनो गोरों सुबुंफोरा बिथांनि सायाव गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौबो नुनो मोनदों आरो बेखौ नोजोर बोनानैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला दायो ओनसोलनि रायजो राजा माखासे आफाद आरो गामिनि रायजो राजाफोरा ज' जानानै खनजिथा बर' बिथांखौ गोबांथार समाजारि बिजोंनि गेजेराव बेबायदि गाज्रि थासारिखौ नोजोर बोनानै मिटिं खालामनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जायनि गेजेरजों खनजिथा बर' बिथांखौ बेबायदि गाज्रि भिडिअ बानायनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायनाय जायो होननाबो मिथिनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मैया खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों दि थारैनो देग्लाय 2025 मायथाइयाव जानो गोनां BTR गोजोन गोरोबथानि 5थि गोरोबथा सानखौ फैगौ 27 जानुवारि खालि चिरां जिल्लानि खासिकत्रा हायार सेकेन्डारि गोजौ फरायसालियावनो गोगोमै खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों होननानै फोरमायथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंफुंनाय जागोन आरो बे खुंफुंनायाव गुबैयै BTR गोजोन गोरोबथायाव जायफोरा सिगनेटरि आफादफोर आरो गुबुन गुबुन सोद्रोमा बिथांमोन गासैखौबो लाफानानै सावरायलायनाय जागोन आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों थारैनो दासिमहालागै BTR गोजोन गोरोबथानि गेजेरजों मा मुलाम्फा जाखो जादिया आरो माबायदि खामानि मावलांनांगौ बर' हारिखौ बोरै दैदेनलांनांगौ बेनि सायाव गोगोमै सावरायलायनाय जागोन होननानै मिथिहोनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरजोंनो बिथांमोना थारैनो जेलाव थानाय माखासे बारग' NDFB नि दैदेनगिरि बिथांमोनखौबो थाबैनो आसाम सरकारा हगारनांगौ होननानैबो दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। BTC-आव फिन हाग्रामा महिलारि बिथाङा सासनाव फैफिनोब्ला सिगांनि बायदि बुथारग्लुंनाय जागोन, गावजों गाव थैनि दैबाना जागोन आरो हारिजों माहारिजों दानलाय सुलाय जागोन आरो गावजों गावनि गेजेराव एना एनि जागोन, सानफ्रामबो फुजा मेला जौ जुवानि आड्डा जागोन। बेफोरबायदि गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों BTC-नि सासे मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया मावफुं सोद्रोमा बिथाङा चिरां जिल्लायाव सुदेमपुरियाव गरखा भवन आरो कालचारेल रिसार्च सेन्टार गायसननाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ दायो सासनाव फैफिनोब्ला सिगाङाव जेरैबायदि सासन खालामदोंमोन बेबायदिनो सासन खालामगोन होननानै फोरमायनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बेनि गेजेरजोंनो हाग्रामा महिलारि बायदिया सरकाराव फैफिनोब्ला सिगाङाव जेरैबायदि गाज्रि थासारिफ्रा गावजों गावनि दानलाय सुलाय बुथारलाय गावजों गाव माहारिफोरनि गेजेराव सैया जानाय नांलायनाय खमलायनाय बेफोरबायदि गासैबो थासारिया फैफिनजोबगोन होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। नाथाय हाग्रामा महिलारिया फैफिननो हानाय नङा होननानैबो बिथाङा बुंथिबावदों। BTR-नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मैया चिरांनि सुदेमपुरियाव गरखा भवन आरो कालचारेल सेन्टारखौ गायसननानै होनाय जायो। मख'नो गोनांदि 2020 मायथाइयाव BTR गोरोबथाजों फैफाखानाय मोनसे दफा जेराव गरखा एबा नेपालि हारिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे भवन जायखौ गरखा भवन आरो कालचारेल रिसार्च सेन्टार होननानै फोसावहरनाय जादोंमोन। थिग बेबायदिनो मैया बेखौ BTR गोरोबथानि दफा बायदियैनो BTR-नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ
गायसननानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे भवनखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय सुदेमपुरियाव गायसननाय जायो होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों आरो बे हाबाफारिखौ BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङानो गायसननानै होनाय जायो होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव फुंबिलिनि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि आरो गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी जों जयै दिनैनि बे प्रेस मिडियानि गेजेरजों फैबाय थानाय 27 जानुवारि 2025 बे जे बर' हारिनि मोनसे गोसोखांथाव आरो जारिमिनारि सान बर' गोजोन गोरोबथा सान BTR एग्रिमेन्ट डे बे सानखौ चिरां जिल्लानि कासिकत्रा हायार सेकेन्डारिनि जे गेवलां फोथार जे नेशनेल हाइवेनि साखाथियाव दङ बेयाव जोङो गोग्गोमै खुंफुंनो थाखाय जोङो थांखि लादों आरो बिनि थाखायनो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मा बेयाव हाबाफारि रनसायदों बेखौ फोरमायनो थाखाय जोङो बे प्रेस मिटखौ लादों। दुलाराय बर' फरायसा आफाद NDBनि मोनब्रै आफाद आरो इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन जथायै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर' गोजोन गोरोबथा BTR एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन आरो दिनै फैयै फैयै बे एकर्ड डेआ 5 बोसोर जाफैबाय आरो बे 5 बोसोरनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौ लाफानानै आरो सिगनेटरि आफादफोरखौ लाफानानै बिथांमोननि आफादा दा गुबुन गुबुन महराव सोलायबायब्लाबो जोङो बयखौबो लिंनानै प्राय 3000 डेलिगेट्स बे डेलिगेट्सनि गेजेरजों जोंनि जि सुक्तिनि जिखिनि दफा बे दफा मावफुंनायनि सायाव बर' हारिखौ जौगालांनायनि सायाव गासै बिथिंखौ नोजोर बोनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां दंमोन बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानाय बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै जोंनि राव जोंनि थुनलाइ जोंनि सिनायथि जोंनि हारिमुखौ रैखाथि होनाय आरो जोंनि रांखान्थि समाज बेबस्था लोगोसेनो जोंनि सोलोंथाइ मोजां सोलोंथाइ आरो जि राजखान्थियारि आरो संबिजिदारि जि मोन्थाय दं जोंहा जि अधिकार दङ बेखौ जोङो बड'लेण्ड ओनसोलाव आसामाव बर' कसारि काउन्सिलाव जोङो माबायदि मेक्सिमाम लेभेलाव मोनफुंहोनो हायो आरो जोङो बेजों उदां हारि हिसाबै गोथां हारि हिसाबै गावखौ फोथांना लाखिनो हायो बिनि जि मोनसे प्रिन्सिपल आरो जि आइडिअल'जि दं मोनसे सिमां गेरेमसा माहारि दानायनि बिनि आधाराव जों माखासे बाथ्राखौ बेयाव सावरायगोन आरो बेखायनो 27 जानुवारि 2025आव जोङो बे खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जोंनि मुंख्लं गेदेमा बिथांमोननो जोङो बिबार बावगोन आरो लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो बिबार बावगोन बेयावनो लोगोसेयैनो जोङो गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय बेलुन बिरहोनाय आरो लोगो लोगो जोङो मोनसे गोजोन आरो माने मावफुंनाय जि सुक्तिनि दफा मावफुंनाय पिस एन्ड इमप्लिमेन्टेसन बे आयदाखौ लानानै जोङो मोनसे गोजोन हान्जा सुरगोन आरो बिनि उनाव जों मोनसे गेवलां मेल लाखिदों आरो बे गेवलां सावराय मेलाव बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायनि बे थांखिखौनो लानानै आरो बे गोरोबथानि सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो बेयाव सावरायनाय मोनसे हाबाफारि